बिटिआर सरकारा मा कारनाव मानो माने टेट एग्जाम खुंनानै दिनैसिम टीचार रिक्रुटमेन्टनि थाखाय टेट आनजाद खुंनानै मानो टेट टीचार एपइन्टमेन्ट होनो हायाखै 9000 माने भेकेन्सि ओंखारदों नटिफिकेशन एभेलेबल खालामदों आरो बै 9000 आव बर' मिडियामनि भेकेन्सिखौ एभेलेबल खालामनानै होदों मात्र 100टा एमइ आरो एलपि मिलायनानै बिटिआर सरकारा इन्डिभिजुअली गावबो टेट एग्जाम खुंनो हाया टीचार रिक्रुटमेन्ट होनो हाया टीचार एपइन्टमेन्ट होनो हाया खुलुमनाय गासैखौबो एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलसिम फिन बरायफिनबाय दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे दुखु गोनां भिडिअ लानानै फैदों एबा दुखु गोनां मोनसे आयदानि सायाव सावरायनो होनना नोंथांमोननि सेराव फैदों स' बे जाबाय बर' मिडियामनि फरायसालिफोरनि थासारिनि सायाव खोब दुखु गोनां थासारि दिनै माखासे बर' स्कुलफोर दङ बिटिआर आरो आउट अफ बिटिआर आव माखासे एलपि स्कुलफोर दङ जेराव सासेल' सुबुङा फोरोंगिरि महरै खामानि मावबाय थादों माखासे एमइ स्कुलफोर दङ जेराव माने सासे सानै फोरोंगिरिफ्रा फोरोंगिरि महरै खामानि मावबाय थादों आरो माखासे एलपि स्कुलफोर दङ जेराव मास्टारानो गैया माखासे एमइ स्कुलफोर दङ जेराव साइन्स टिचार गैया जेराव मेथ्स टिचार गैया आरो एकदम खम बिबांनि फोरोंगिरिफ्रासो माखासे एलपि स्कुल आरो एमइ स्कुलफ्राव फोरोंगिरि महरै खामानि मावबाय थादों आरो बेबायदि थासारियाव जोङो जोंनि हारिनिफ्राय जोंनि बर' मिडियामनिफ्राय माबायदि जोङो लेखा गोरों मानसि जोङो दिहुननो हागोन बोरै जोङो फुंखा सुबुं महरै जोङो सोरजिनो हागोन बेबायदि स्कुलफोरनिफ्राय आरो बेनो दिनै खोब साननो गोनां बाथ्रा जे जोंनि बर' मिडियामफ्राव जुदि मास्टारफ्रानो सासेल' थायोबा जोंनि एमइ स्कुलफ्राव जुदि सासेल' फोरोंगिरि थायोबा एलपि स्कुलफ्राव जुदि फोरोंगिरियानो थायाबा बर' मिडियामनि स्कुलफ्राव बेबायदि स्कुलफ्राव जों जाखांफुबाय थानाय गथ'फोरखौ जोङो बोरै हेगार हरनो आरो बेफोरनो जाबाय जोंनि मिडियामा बर' मिडियामा जोबलांनायनि मोनफा मोनफा इसारा बर' मिडियामा डेफिनेटलि जोबलांगोन मानोना दिनै नोङो माखासे एलपि स्कुलफोर दङ जेराव सासेल' फोरोंगिरि माखासे एलपि स्कुलफोर दङ जेराव फोरोंगिरियानो गैया दा बैबायदि गामिनि एलपि स्कुलफ्राव सोरनि बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ हेगारहरगोन साननानै नायदो माखासे एलपि स्कुलफोर दङ माखासे एमइ स्कुलफोर दङ जेराव मास्टारानो गैया सासे सानै फोरोंगिरिफ्रा माने फोरोंगिरि महरै खामानि मावना गथ'फोरखौ फोरोंबाय थादों दा बेबायदि थासारियाव जोंनि बर' मिडियामाव बर' मानसिफ्रा मा आसाजों मा हप लानानै जोङो बे गथ'फोरखौ बे फरायसालिफोराव हेगार हरगोन बे खोब साननो गोनां बाथ्रा स' एकदम माने बर' बिजोङा थैलांनायनि बे मोनसे रोखा माने मोनसे इसारा जों दिनै बर' हारिखौ जुदि फोथांना लाखिनोबा बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगोन बर' बिजोंखौ फोथांना लाखिनोबा बर' स्कुलफ्राव जोङो नांनाय बायदि फोरोंगिरि जों थिसननो हानांगोन एलपि स्कुला बिखेखयै नोङो फाउन्डेसना थिग नङाब्ला फाउन्डेसनाव जुदि नों मोजां गथ'खौ खालामहरनो हायाबा गथ'खौ हांखो सिनाय मोनहोनानै जुदि हरनो हायाब्ला एलपि सेक्सननिफ्राय गथ'खौ जुदि नोङो अनजिमानि गियानखौ नों सोहरनानै हरनो हायाब्ला बे खोब दुखु गोनां बाथ्रा आरो बेबायदिनो गोबां माने टेलेन्टेड गथ'फ्राबो माने फाउन्डेसना थिग जायैनि कारनाव धंस' जानो गोनां जायो आरो बेनि कारनावनो जोंनि बर' मिडियामा जोबनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जोंनि बिटिआर सरकारा गोसो होदोंना होआखै मिथिया आसाम सरकाराथ' नट आउट गोसो होखाया 2019-20-21 मोनथाम बोसोराव एखे लिनथारि माने टेट एग्जाम जाबाय माखासे फोरोंगिरिफोरखौ आसामनि माखासे डिस्ट्रिक्टसफ्राव रिक्रुटमेन्ट होबाय टेट एग्जाम फाथिनानै माने रेगुलार पस्टनि थाखाय एप्लिकेशन नटिफिकेशन आउट खालामनानै रिक्रुटमेन्ट लाबाय एपइन्टमेन्ट होबाय दिनैसिम नाथाय 2019-20-21 मोनथाम बोसोराव आसाम सरकारा लेन्थ्रियै टेट एग्जाम फाथिबोनानै एपइन्टमेन्ट होबोदों नाथाय बिटिआर सरकारा दिनैसिम 2013 आव खेबसे टेट एग्जाम माने कन्डाक्ट खालामदोंमोन 2013 निफ्राय दिनैसिम 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 दिनैसिम 2022 जालांबाय नाथाय दिनैसिमबो बिटिआर सरकारा मा कारनाव मानो माने टेट एग्जाम खुंनानै दिनैसिम टीचार रिक्रुटमेन्टनि थाखाय टेट आनजाद खुंनानै मानो टेट टीचार एपइन्टमेन्ट होनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा आरो थिगानो दं होनो हायाखै बेखौबो जों सानगौमोन जेनेबा आसाम सरकारानो जिहेतु बिटिआर आसामनि सिङावनो सोलियो आसामनि सिङावनो सोलियोब्ला आसाम सरकारा दिनै 2019-20-21 मोनथाम बोसोराव लान्थ्रि टेट एग्जाम खुंबोबाय बै टेट एग्जाम खुंबोनायाव माखासे भेकेन्सि ओंखारहोबाय एभेलेबल खालामबाय बै भेकेन्सिनि आन्डाराव मानो बर'नि माखासे बाहागोखौ बर'नि टीचारफोरनि थाखाय बर' स्कुल बर' मिडियामनि स्कुलफोरनि थाखाय मानो माने एभेलेबल खालामनानै होआखै दिनै नोंथांमोना रिसेन्टलि मोनसे नटिफिकेशन ओंखारदों रिसेन्टलि आसाम टेट जानानै थांबाय 2021 आव दाखालि बावैसो जानानै थांबाय रिजाल्ट आउट जालांबाय दा बेयाव 9000 भेकेन्सिनि माने नटिफिकेशन एभेलेबल खालामदों माने पाब्लिश खालामदों दिनै नोंथांमोना नाय बिराद दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा 9350टानिख्रुइबो बांसिन पस्ट एभेलेबल खालामदों भेकेन्सिनि नटिफिकेशन आउट खालामदों एडभार्टाइजमेन्ट होदों नाथाय बै एडभार्टाइजमेन्टआव 9354टा भेकेन्सिआव बर'फोरा मात्र
एलपि सेक्सनाव 90ताल' भेकेन्सि आरो एमइ सेक्सनाव मात्र 16ताल' भेकेन्सि बर'फोरनि थाखाय एभेलेबेल माने बर' मिडियामनि थाखाय एभेलेबेल थ' बिराद साननो गोनां बाथ्रा बिटिआर सरकारा इन्डिभिजुवेलि गावबो टेट एग्जाम खुंनो हाया टिचार रिक्रुटमेन्ट होनो हाया टिचार एपइन्टमेन्ट होनो हाया आरो आसाम गभर्नमेन्टआ रिक्रुटमेन्ट लागासिनो दङ टेट एग्जाम खालामगासिनो दङ टेट एग्जामाव माखासे सिट मोनफ्रोमबो बोसोराव एभेलेबेल खालामदों टिचार रिक्रुटमेन्ट होदों एपइन्टमेन्ट होदों बेयावबो माखासे बाहागोखौ बर'फोरनो दखल खालामनो हायाखै बर'फ्रा दा बर'फ्रा इथिंबो जाया माने गेजेराव थानानै माने एकदम बिराद मोनसे अलखदाव गोलैनानै दं गावबो बिटिसि सरकारा गावबो टेट एग्जाम खुंनो हाया आरो आसाम सरकारा खुङो नाथाय बर' टिचारफोरनो रिक्रुटमेन्ट होआ आरो बर' मिडियामनि थाखाय भेकेन्सि एभेलेबेल खालामनानै होआ दा बेयाव बिराद मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आंनि मोनसे अपिनियन बियो आसाम सरकारा सानो जे बिटिआर सरकारा पावार दं बिसोरो स्पेसियेलि सेपारेट टेट बिटिआरनि थाखाय खुंगोन बिनिखायनो माने बर' मिडियामनि थाखाय भेकेन्सिफोरखौ खम खालामनानै होयो जायनि जाहोनाव दिनै 9000 भेकेन्सिनि नटिफिकेसन ओंखारदों जेराव बर'फ्रा 90ताल' 100ताल' एमइ एलपि लोगो नांनानै मात्र 100ताल' बर' मिडियामनि थाखाय सिट एभेलेबेल आरो बाखि सिटआनो माने गुबुन मिडियामनि थाखाय थ' बर' मिडियामनि थाखाय नों 100ता 9000 भेकेन्सिटाव एन्टायार आसामाव हाजार बर' एलपि स्कुल एमइ स्कुल आरो हाई स्कुलफ्राव हाजार भेकेन्सि गोलैनानै दङ बर' मिडियाम स्कुलफ्राव आरो दिनै 9000 माने भेकेन्सि ओंखारदों नटिफिकेसन एभेलेबेल खालामदों आरो बै 9000आव बर' मिडियामनि भेकेन्सिखौ एभेलेबेल खालामनानै होदों मात्र 100ता एमइ आरो एलपि मिलायनानै खोब दुखु गोनां बाथ्रा दिनै मा कारनाव साननासो मोनाखै बिटिआरनि चिफ बिटिआरनि माने शिक्षा बिभागजों रिलेटेड थानाय मिनिस्टार इएमफोरा साननासो मोनाखै ना माबा खेलासो गेलेदों गथ'फोरनि फरायसाफोरनि ना जोंनि बर' हारिनि मिडियामखौ लानानै खेलासो गेलेदों बिराद साननो गोनां बाथ्रा खेलासो गेलेदों ना मिथियाखैसो ना साननासो मोनाखै ना जेबो माबा पुतला बायदि माने आसाम सरकारजों ओरै रसाबो जानानै पुतला बायदि मोसासो होजादों ना मायो माने आनबिलिभेबल साननो गोनां बाथ्रा दिनै मिडियामनि बाथ्रा गाख्रबो मिडियामा थांना थानांगोन बर' बिजोङा थांना थानांगोन बर' हारिया थांना थानांगोन बर' हारिया थानांगोन होनबालाय बोरै थानांगोन बियो बे थानाय नङाना जों एक नम्बराव जोङो मिडियामखौ फोथांना लाखिनांगोन मिडियामानो जाबाय मोनसे जोंनि रावखौ फोथांना लाखिनायनि मोनसे बिजों आरो राव गैयाब्ला बर' मिडियामा 50% थैनाय माने 100% थैबाय होनना सानना ला बर' मिडियामा नोङो राव गैयाबा मिडियाम गैयाबा जिमान नों माबा माबि कालचार माबा माबि थाथों माने मर देन 50% नों थैखाबाय रावा नोंनि थैनाय माने जोंनि बर' हारिनि थुनलाइया थैनाय माने जोंनि बर' हारिनि बिजोङा थैनाय माने स्कुल कलेज थैलांनाय माने बर' मिडियामाव फरायनो हानाय सुबिदाया थैलांनाय माने बर' मिडियामा मर देन 50% थैखाबायानो मोनसे हारिखौ बुथारनो थाखाय बिनि मानसिफोरखौ बुथारनाङा होननानै बुंदों मोनसे हारिखौ डेस्ट्रय खालामनो थाखाय बे मानसिफोरखौ फिजिकेलि बिसोरनि जिउफोरखौ बुनानै गावथारनानै बुथारनो गोनांथि गैया मोनसे हारिखौ बुथारनो थाखाय बे हारिनि थुनलाइखौ बुथारोबानो डेफिनेटलि बे हारिया थैलाङो मोनसे हारिखौ बुथारनो थाखाय बे मानसिफोरखौ गुलि गावना बुथारनाङा गन्थाइ थांगोनजों बुथारनो नाङा सेखा हाथुरिजों बुना बुथारनाङा बै हारिनि हारिमु राव थुनलाइ बेफोरबायदि माखासे बुस्थुफोरखौ बुथारोबानो आल्टिमेटलि बे हारिया थैलाङो आरो बेबायदिनो थैनो थांगासिनो दिनै बर' हारिनि जोंनि एकदम मेन फेक्टर बर' मिडियामनि स्कुलफोर बे बर' मिडियामनि स्कुलफोरखौ दिनै फोथांनो थाखाय सासेबो ना बिटिआरनि इएम ना बिटिआरनि इएमनिफ्राय फंसे बाथ्रा मालाबा निउस पर्टेलाव खोनादों ना निउसाव खोनादों मालाबा जे माने बिटिआर ओनसोलाव टेट टिचारफोरनि आंखाल माने टिचारफोरनि आंखाल जादों माखासे भेकेन्सि जादों फोरोंनाय बिराद असुबिदा जादों आउट अफ बिटिआराव माखासे सिट एभेलेबेल गोलैनानै दङ आउट अफ बिटिआर माखासे बर' मिडियाम स्कुलफोर दङ जेराव सिंगल टिचार माखासे स्कुलफोर दङ जेराव निल टिचार माखासे एमइ स्कुलफोर दङ जेराव खम बिबांनि फोरोंगिरिफ्रा सासे सानै फोरोंगिरिफ्रा एमइ स्कुल गंसेखौ सालायबाय थानो गोनां जादों दा बेबायदि बिथिङाव नोङो मोनसे हारिनि मोनसे बिजोंखौ फोथांना लाखिनाया थारैनो दुखुनांथाव आरो बिराद माने गिलु बालु थासारियाव जानानै दङ दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ बुंदों हाजासे शेयार खालाम जाहाथे बिटिआरनि चिफआ नुयो जाहाथे बे भिडिअखौ बिटिआरनि इएमआ नुयो जाहाथे बै बिटिआरनि माने सोलोंथाइजों लोब्बा गोनां सोलोंथाइ मिनिस्टार डक्टर नीलज स्वर्गियारी बिथाङा जाहाथे नुयो आरो सिन्ता सरसा खालामो मानोना बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिराद लाजिथाव बाथ्रा मोनसे रिजन बेयो मोनसे बिटिआर रिजननो जों गोग्गानानै लायो दिनै बिटिआर रिजनाव जिबनाव खेबसेल' टेट एग्जाम जाबाय
जे 2013 दिनैसिम खेबसेबो जाफिनाखै दा बे एग्जाम जायाब्ला जोंनि भेकेन्सिफोरखौ फिलआप जागोन फिलआप खालामगोन बोरै आसाम सरकारा मालाय एकेलेन्टारि टेट एग्जाम लादों आरो एपइन्टमेन्ट होदों टेट एग्जाम लादों आरो एपइन्टमेन्ट होदों ओमफ्राय आसाम सरकारा जोंनि बर' मिडियामनि भेकेन्सिफोरखौ एभेलेबल खालामनानै होआ बिटिआरआबो गावबो एग्जाम खुंनो हाया गावबो एपइन्टमेन्ट होनो हाया टिचार रिक्रुटमेन्ट होनो हाया बिदिबो बर' स्कुलफोरा बोरै थानांगौ जाखो आरो माखासे बेबायदिनो माखासे बर' स्कुलफोरा थैलांखादोंबोखा माखासे स्कुलफोर दं सानथ्र'हायै बर' स्कुल एलपि स्कुल एमइ स्कुलफोर दङ जेराव सिंगल टिचार आरो जेराव निल टिचार दा बेनिखायनो बे बाथ्राखौ सिन्था सरसा खालामनांगौ बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम ओरैबायदि शेयार खालाम जोंनि मानसिफ्रा बेबायदि सेन्टिमेन्टेल आरो बिराद गोनांथार भिडिअखौ शेयार खालामा नाया माखासे बाब्राब कुब्राब माबा माबि खाराब भाइरेल भिडिअ रेकर्डिं माबा माबि एकदम खोनासंथावै सोंथावै नायथावै जायफ्रा कुनु प्रफिटनि नङा जायफ्रा जेबो मुलाम्फानि गैया बै माखासे भिडिअफोरखौ बै माखासे अडिअफोरखौ नायनानै टाइम पास खालामो नाथाय नैफोरबायदि सेन्टिमेन्टेल आरो गोनांथार भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय रावबो खमाय गैया नैबायदि भिडिअखौ नायनानै सोरनोबा हरनो थाखाय माबा माबि खालामनो थाखाय खमाय गैया मिनिंलेस भिडिअफोरा दिनै मोनसे सिरियास इसुनि सायाव रायलायदों नायनो सोर खैजोना शेयार खालामो आंनि भिडिअ आं मालाबाबो आंनि भिडिअखौ आं लाइक खालामनो होफेराखै आंनि भिडिअ मालाबाबो आंनि भिडिअखौ शेयार खालामनो होफ्लाङाखै खिन्थु नैखौ आं शेयार खालामनो होदों मानोना बेयाव आंनि लाबनि थाखाय आं बाथ्रा बुङाखै गोबाङानो सानो भिडिअ बानायनानै फैसा खामायो मा खामायो आं फैसाबो मोना मालाबाबो एक माहायाव मालाबा फैसा मोना 6 माह 7 माहजों आं बाहाय थाखा मोनो 10,000 थाखा 8,000 थाखा मोनो आं फैसानि थाखाय भिडिअ बानायाखै फैसानि थाखाय भिडिअ बानायोबा आंबो बिराद माबा माबि सोरनिबा खाराब बाथ्राफोरखौ क्रिटिसाइज खालामनानै आंहाबो बहुत भिउ लाबनो हायो 10 20 50 1 लाख आंनाबो भिउ जायो जुदि आं सोरखौबा क्रिटिसाइज खालामनानै भिडिअ बानायनांगौबा खिन्थु आं बिदि मोजां मोना आं सोलोंथाइनि भिडिअ बानायो आङो गोनां जानाय टपिकनि सायाव आं सावरायो जाय टपिकफोरखौ मानसिफ्रा नायबाङा ओंखायनो आं शेयारबो खालामनो होआ आंनि भिडिअफोरखौ नाथाय नैखौ आं शेयार खालामनो होगोन मानोना बेयाव आंनि सोमोन्दो नङा बे भिडिअआ आंनि फैसा आरजिनायजों लोब्बा गैया बियो माखासे टेट पास जानानै दोङो माखासे बर' स्कुलफोर भेकेन्सि जानानै दङ माखासे बर' स्कुल एमइ स्कुल एलपि स्कुल दङ सिंगल टिचार आरो निल टिचार जाहाथे बैफोरखौ जोंनि इडुकेसन मिनिस्टार माने इडुकेसननि इएम बिटिआरनि चिफ आरो बिटिआरनि माने बिबानगिरि बिथांमोना लिडार्स बिथांमोना जाहाथे एसे साननानै नायो नङाबा ओरैनो गाख्रबबाय थाबा जाया हारि जौगाहोनांगौ मायबा जौगाहोनांगौ हारि थांना थानांगौ बेफोरजों गाख्रबबाय थाबा जाया थारमाने जोङो बेखौ स्ट्रेटेजिकेलि जोङो किसुमान बुस्थुफोरखौ जोङो माने खामानि मावलाङाबा नों हारिखौ जौगानांगौ होनबाय थाबा जाया बिजोंआ आसल बुस्थु मिडियामा आसल बुस्थु मिडियाम फोथांनो थाखाय नोङो स्कुल फोथांनांगोन स्कुल फोथांनो थाखाय नोङो टिचार रिक्रुटमेन्ट होनांगोन टिचार रिक्रुटमेन्ट होनांगोनबा नोङो प्रसिडिउरफ्रा माखासे थाब आसामा जिबायदि लादों मालाय जोंनि बिटिआरआबो लानांगोन आरो बिटिआरआ जुदि गाव कुनु टेट एग्जाम खुंनो एख' गोहोआनो गैयाबा टेट एग्जाम खुंनो एख' गोहोआनो गैयाबा टेट एग्जाम खुंनानै टिचार रिक्रुटमेन्ट होनो थाखाय जेबो गोहोआनो गैयाबा माखासे भेकेन्सिखौ आसाम सरकारनो दाबि आन्दलन खालामनांगोन जोङो आरो जोंनि माखासे भेकेन्सिखौ जोङो माने आसाम सरकारनि जिथु नटिफिकेसन एभेलेबल खालामदों बेयावनो जोंनि माखासे भेकेन्सिफोरखौ जोङो बे आसाम गभर्नमेन्टनि नटिफिकेसनाव सोफादेरना हरनो हानांगोन आरो बिखौबो हायाबा जोंनो मानि थाखाय बिटिआर नांगौ दा बेनिखायनो जाहाथे जोंनि माने बिबानगिरि लिडारफ्रा साननानै नायो नांलायबाय थाना लाब गैया गोबां माबा माबि गोबां आफाद दं जोंनि हाजिराव माबा माबि बहुत आफाद सानथ्र'हायि आफाद बे आफादफ्रा ओरैनो प्रेस मिडिया होनानै जों आफाद उमुक मावनो नागिरदों उमुक तुमुक मावनो नागिरदों होनबा जाया दाना खामानि दोङो खामानिखौ माव दिनै आन्दलन होनानै माने टेट एग्जाम खुंहोनो हायो ना आन्दलन खालामनानै जोंनि भेकेन्सिफोरखौ आसाम गभर्नमेन्टनि हेफाजाबजों फिलआप खालामनो हायो मा खालामनो हायो ना मेम'रेन्डाम होनानैसो हायो मा खालामनानै होनो हायो जोंनि माखासे आफादफोरा सावरायलाय बेफोरखौ सावरायनानै मेम'रेन्डाम होनांगौबा हो आन्दलन खालामनांगौबा आन्दलन खालाम माखासे टेट एग्जाम जानाय केन्डिडेट्सफोर दङ बिथांमोनखौ ला मुवा गाख्रबहै आन्दलन खालामनांगौ बयबो खौसे जानांगौ एकता जानांगौ नङाबा खिन्थु जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा थैनायनि लामायाव आरो बर' मिडियाम स्कुल थैनानै थाङोबा जोंनि हारिनि बिजोङा थैनायनि लामायाव आरो बिजोङा थैनानै थाङोबाथाय बर' हारिया more than 50% थैखाबायानो होनना साननानै ला